खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्राया गोबां गोसारगासिनो दं जे दिल्लीयाव सोर सोरखार दागोन? एनडिएआ दागोन ना इन्डि एलायन्सआ सोरखार दागोन? बे सोंलुनि सायाव ससियेल मिडियाफोराव गोबां रोखोमनि बाथ्राफोरा गोसारगासिनो जे सरकारखौ बे बाराव इन्डि एलायन्सआनो दागोन। मख'नो गोनांदि मस्ट स्ट्रंगेस्ट पार्टी बुङोब्ला बिजेपि पार्टीमोन, जेराव बिजेपिआ 350निबो बारा सिटआव देरहानानै सोरखार दागासिनोमोन हारसिङैनो। नाथाय 2024 मायथाइनि एमपि इलेक्शनाव बिजेपिआ 400 सिट देरहानानै हारसिङै सोरखार दानायनि सिमां नुदोंमोन। नाथाय 400नि सोलाय सोरखार दानो थाखाय 272 सिटनि गोनांथि। नाथाय बिजेपिआ सोरखार दानो हानाय 272 सिटखौनो देरहानो हायाखैसै। बिनि सोलाय बिजेपिआ हारसिङै 240 सिटआव देरहानो हादों। बेराफारसेथिं कंग्रेसआ गासै 99 सिटआवल' देरहानो हादों। नाथाय इन्डि एलायन्स हिसाबै लोगोसे 234 सिटखौ देरहानो हादों। मख'नो गोनांदि रावबो दोलोआनो हारसिङै सोरखार दानो हानाय सिटआव देरहायाखै। जाउनाव सेन्टाराव सोर सोरखार दागोन बेयो बयनिबो थाखाय कनफिउज जानानै दङ। एनडिएआबो दानो हागौ, नङाब्ला इन्डि एलायन्सआबो दानो हागौ। नाथाय गेजेरावनो मोननै पार्टिया किंमेकार महरै गसंदों। बिथांमोना गैयाब्ला मदिआबो सोरखार दानो हाया। जायनि जाउनाव बे पार्टी मोननैया इन्डि एलायन्सआव बारस्लायलांगोन नामा? बे मोनसे बयनिबो गोसोआव सोंलु जानानै दङ। बे मोननै पार्टियानो नितीश कुमार, बिहारनि गिबि मन्थ्रि, जेडीयू दोलोनिफ्राय बिथांमोना 12 सिटआव देरहानो हादोंमोन आरो मोनसेया जादों चंद्रबाबु नायडू, टीडीपी दोलोनिफ्राय बिथांमोना 16 सिटखौ देरहानो हादों। बे मोननै दोलो आरो ओटीएच एबा आदार्सनि सिट नङाब्ला बिजेपिआ सोरखार दानो हाया। जेराव हादोरावनो बे मोनसे बाथ्राया गोसारदों दि नितीश कुमार आरो चंद्रबाबु नायडू बिथांमोना इन्डि एलायन्सजों थाफानानै लोगोसे सोरखार दासिगोन नामा? मानो होनना बुङोब्ला इन्डि एलायन्सनिफ्राय बिथांमोननो गिदिर अफार होदों होननानैबो खौरां मोनदों। नितीश कुमारनो डिप्युटी पीएमनि अफार होनायनिबो खौरां मोनदों। मैयानि समाव नितीश कुमार आरो चंद्रबाबु नायडू बिथांमोना एनडिएनि मिटिंआवबो नुजाथिहैनायखौ नुनो मोनदों आरो बेराफारसेथिं इन्डि एलायन्सनि मिटिंआवबो नुजाथिहैनायखौ नुनो मोनदों। नाथाय बियो रोखा बायदि जाबायदि बे बारावबो एनडिएआनो सोरखार दागोन। इन्डि एलायन्सआ सोरखार दानो हाथावनाबो आरो हाथावैखौबो नुहुरो। बिथांमोननि सिटखौ सानोब्ला बिथांमोना 234 सिट देरहादों। नाथाय नायडू आरो नितीश कुमार बिसोर सानैबो फैब्लाबो 234 प्लास 12 प्लास 16 गासै 272ल'सो जायो आरो 10टा सिटखौ बोनो हानायाबो एसेबां सम्भबखौ नुहुराखै। नाथाय पलिटिक्सआव सम्भबबो जायो। मैया इन्डि एलायन्सनि मिटिंनि उनाव कंग्रेस दोलोनि माल्लिकार्जुन खारगेआ रोखा खालामना होनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों, जों लोगोसेयै जोबोर मोजाङैनो नांदोंमोन। इन्डि एलायन्सआव जायफोरा संबिधानखौ सनमान खालामो आरो राजनीतिक दोलोफोरखौ सनमान होयो, देशनि संबिधानखौ रैखा खालामनो जायफोरा इन्डि एलायन्सजों लोगो जानो सानो, बिथांमोनखौ बरायगोन होनना बुङो। नाथाय सोरखार दानो थाखाय जुजिनाय नंला बायदि बुंदों बिथाङा। आरो मोनसे मख'नो गोनां बाथ्रा बिथाङा बुंबावदों दि थांनाय 10 बोसोराव जिबायदि अबस्थायाव दंमोन, दायो बे अबस्थायाव गैला। मोजां दिन फैबाय। सरकार दानो थाखाय मोनसे मिटिं खालामनो हानाय अबस्थायाव फैबाय आरो सोरखारनि हेंथायै जुजिनो हानाय बोलोआ फैबाय। संबिधानखौ रैखा खालामनो हानाय बोलोआ फैबाय होननानै बुङो बिथाङा। बिजेपिआ जुदि हारसिङै सोरखार दानायमोनब्ला हादोराव मा अबस्था जागौमोन दिनैनि दिनाव बयबो सानना मोनहायो। मख'नो गोनांदि इन्डि एलायन्सआ जायफोर रादायफोरखौ रायजोनो होबोदों बे रादायखौ लाखिगोन होननानै बुङो बिथांमोना। क'क्राझार लकसभायाव उदां बिजाथि महरै गेलेनाय पृथ्वीराज नारायण देबमेसआ 34,000 भट मोननायाव गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि पृथ्वीराज नारायण देबमेसआ बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट लानानै 1 नं क'क्राझार लकसभायाव गेलेनो गोसोमोनब्लाबो नाथाय बिपिएफ दोलोआ बिथांखौ सायख'वाखैसै। जाउनाव खाम्फा बरगयारी आरो बिपिएफ दोलोनि बेरेखा जानानै 1 नं क'क्राझार लकसभायाव उदां बिजाथि महरै गेलेनानै 34,000 भट मोननायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों पृथ्वीराज नारायण देबमेसआ।
आसामाव गासैबो जिल्ला गासैबो कन्स्टिट्युएन्सिसनि गेजेराव जेसेबां उदां बिजाथि महरै गेलेदोंमोन गासैबो उदां बिजाथिफोरनि गेजेरावनो बांसिन भट मोननो हानायाव जोबोरैनो रंजानाय फोरमायदों पृथ्वीराज नारायण देब मेसआ। पृथ्वीराजआ मोनथिखागौमोन जे देरहाया होननानै, नाथाय बिपिएफनि हेंथायै भट सोखावनाय थांखिजोंसो गेलेदोंमोन बियो रोखा। बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिनि सायाव माखासे बाथ्रा बुंबावदों बिथाङा। जेब्ला बिपिएफ दोलोआ पृथ्वीराजनो टिकेटखौ होआलासे खाम्फा बरगयारिनो होयो, अब्ला पृथ्वीराजआ बुंदोंमोन जे बिपिएफआ रं केन्डिडेटखौ सायख'बाय, बेखायनो खाम्फा बरगयारिया माब्लाबाबो देरहाया होनना बुंदोंमोन। आरो इउपिपिएलनि सायावबो बुंदोंमोन जेब्ला इउपिपिएल दोलोनिफ्राय राजु नार्जारिया टिकेट मोननो हास्थायदोंमोन, अब्ला पृथ्वीराजआ बुंदोंमोन जे इउपिपिएल दोलोनिफ्राय राजु नार्जारिया टिकेट मोना होननानै। बे मोननै प्रेडिक्शनखौ बिसायख'थिनि सिगां आं होखादोंमोन, बेबायदि आंनि प्रेडिक्शनआ जाफुंबाय होननानै बुङो बिथाङा। मख'नो गोनांदि इउपिपिएलआ आंनि खोथाखौ गोनांथि होनानै लानायखायनो दिनै इउपिपिएलआ देरहासार जाबाय होनना बुंदों पृथ्वीराज नारायण देब मेसआ। मख'नो गोनांदि फैगौ 2025 मायथाइयाव पृथ्वीराज नारायण देब मेसआ गावनि पार्सनेलिहै आनसलिक दोलो दानानै बिटिसि इलेक्शनाव बबेबा मोनसे दोलोजों एलायन्स जानानै इलेक्शन गेलेगोन होनना बुंदों पृथ्वीराजआ। बिटिसि इलेक्शनाव देरहानानै बिटिसिनि गादियाव जिरायनायनि सिमां सुजुदों पृथ्वीराज नारायण देब मेसआ। बियो बिथांनि मोनसे प्रेडिक्शन। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि ल'कसभा इलेक्शननि सिगां मोननै प्रेडिक्शन होदोंमोन आरो बियो मोगथाङाव महर मोनबाय। एबार जि प्रेडिक्शनखौ होदों बेबो मोगथाङाव महर मोनगोन होनना बुंदों पृथ्वीराज नारायण देब मेसआ। द्वितीय प्रेडिक्शनটো মই কৰিছিলোঁ যে ৰাজু নাৰ্জাৰীয়ে ইউপিপিএলৰ পৰা টিকেট লাভ নকৰে। 6 মাহ আগতে মই কৈছিলোঁ, ছেপ্টেম্বৰ মাহতে কৈছিলোঁ 2023 চনত। তেতিয়া মোৰ কথাক লৈ বহুতে হাঁহিছিলে, মোক বহুতে জকিং কৰিছিলে, বহুতো গালিগালাজ কৰিছিলে, কিন্তু ইউপিপিএল দলে মোৰ কথাখিনিক গুৰুত্ব সহকাৰে ল'লে। ইউপিপিএল দলে মোৰ কথাখিনি গুৰুত্ব সহকাৰে লোৱাৰ কাৰণেই ৰাজু নাৰ্জাৰীক তেওঁলোকে কেণ্ডিডেট হিচাপে নিদিলে, আৰু ৰাজু নাৰ্জাৰীক কেণ্ডিডেট নিদিয়াৰ কাৰণেই আজি জয়ন্ত বসুমতাৰীয়ে ইউপিপিএল দলৰ পৰা বিজয়ী হ'ল। বিপিএফে ল'লে, ইউপিপিএলে মোৰ কথাখিনি শুনাৰ কাৰণে আজি জয়ন্ত বসুমতাৰী বিজয়ী হ'ল। আৰু বিপিএফ দলক মই বাৰম্বাৰ কৈছিলোঁ যে বিপিএফ দলৰ পৰা খাম্পা বৰগয়াৰী কেণ্ডিডেট হ'লে ইলেকশ্যন নিজিকে। তেওঁলোকে মোৰ কথাখিনি তেওঁলোকে গুৰুত্ব সহকাৰে নল'লে আৰু তাৰ কাৰণে তেওঁলোকে আজি পৰাস্ত হ'ল। হ'লেও তেওঁলোকক মই অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ যে বিপিএফ দলেও এটা নাইচ ভোট শ্বেয়াৰ, অলমষ্ট আপোনাৰ 36 to 37% ভোট, নিয়াৰ এবাউট 36% ভোট তেওঁলোকে লাভ কৰিছে এককভাৱে কণ্টেষ্ট কৰি। আৰু ইউপিপিএল দলৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া দাদা, মোৰে বিধানসভা সমষ্টিৰ চিডলি চিৰাং বিধানসভা সমষ্টিৰ জয়ন্ত বসুমতাৰী দাদালৈকে মোৰ অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ। তেওঁ এজন যুৱ চাম। মই জিকিব নোৱাৰিলে কি হ'ল, এজন যুৱ চামৰ পৰা গৈ যে এজন ইউথ লিডাৰে জিকিছে তাক লৈ আমি আনন্দিত হৈছোঁ। আৰু অৱশেষত এইখিনিয়ে ক'ব বিচাৰোঁ যে এইবাৰ নিৰ্বাচনত বহু লোকে, কোটি কোটি লোকে, যোনে নেকি এফিডেভিটতে তেওঁলোকে কোটি কোটি বুলি তেওঁলোকে শপতনামা দাখিল কৰিছিলে, তেওঁলোকে বহুত টকা খৰচ কৰি, আনকি যেনেকৈ বৰপেটাত দুলু আহমেদ ডাঙৰীয়া, আনকি আপোনাৰ ধুবুৰী সমষ্টিতো বিভিন্ন ইণ্ডিপেণ্ডেণ্ট কেণ্ডিডেট আৰু আপোনাৰ বিভিন্ন পাৰ্টিৰ কেণ্ডিডেটো কোকৰাঝাৰত খেলিছিলে। মই আজি ইণ্ডিপেণ্ডেণ্ট কেণ্ডিডেট হিচাপেতো হাইয়েষ্ট ভোট লাভ কৰিছোঁহে, তদুপৰি কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত তৃণমূল কংগ্ৰেছৰ যি কেণ্ডিডেট আছিলে গৌৰী শংকৰ চৰণীয়া ডাঙৰীয়া, এক মানে ৰাজ্যিক পৰ্যায়ৰে নহয়, নেশ্যনেল লেভেলৰ এটা দল অল ইণ্ডিয়া তৃণমূল কংগ্ৰেছ, এই অল ইণ্ডিয়া তৃণমূল কংগ্ৰেছৰ যি কেণ্ডিডেট গৌৰী শংকৰ চৰণীয়া ডাঙৰীয়া কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত প্ৰতিদ্বন্দ্বিতা আগবঢ়াইছিলে। গৌৰী শংকৰ চৰণীয়া ডাঙৰীয়াতকৈও মই 10,000তকৈ বেছি ভোট লাভ কৰিছোঁ। তাৰ কাৰণেও মই কোকৰাঝাৰবাসী ৰাইজক বিনম্ৰভাৱে আৰু আন্তৰিকভাৱে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু আজি মই এটা ঘোষণা কৰিব বিচাৰিছোঁ যে 2025 চনত স্পষ্টভাৱে এটা কথা মই আজি ঘোষণা কৰিছোঁ, কাৰণ যি ধৰণে মোৰ প্ৰেডিকশ্যনবিলাক সঁচা হৈছে, আজিও এটা প্ৰেডিকশ্যন আৰু এনালাইচিছ নহয়, আজি মই এটা ঘোষণা কৰিছোঁ আপোনালোকক। 2025 চনত পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছে এলায়েন্সত থাকি, মই দলটো ক'ব বিচৰা নাই, এলায়েন্সত থাকি নিজাববীয়াকৈ এটা আঞ্চলিক দল গঠন কৰি 2025 চনৰ বিটিচি নিৰ্বাচনত পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছে 2025 বিটিচি নিৰ্বাচনত যুদ্ধ কৰিব আৰু এক ৰাজনৈতিক দলৰ লগত এলায়েন্সত থাকি 2025 চনত ৰাজগাদীত আমি অতি শীঘ্ৰে বহিবলৈ সক্ষম হ'ম বুলি মই একদম দৃঢ় বিশ্বাসী। 2025 চনত
আগন্তুক 2025 চনৰ BTC নিৰ্বাচনত পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱমেছে নিজে নেতৃত্ব লৈ এটা আঞ্চলিক দল গঠন কৰিব আৰু সেই আঞ্চলিক দলে আৰু এটা দলৰ লগত এলায়েন্সত থাকি 2025 চনত BTCৰ ৰাজনৈতিক যি মানে ক্ষেত্ৰখনত জোৰদাৰভাৱে 2025 চনত BTCৰ চৰকাৰৰ ৰাজগাড়ী দখল কৰিবলৈ যুঁজা চলাব। আঞ্চলিকটো এতিয়া আছেই, আপুনি নতুনকৈ মানে গঠন কৰিব বিচাৰিছে নেকি না আঞ্চলিক দলৰ লগতে থাকি নিৰ্বাচন কৰিব? মই কৈছোঁ নতুনববীয়াকৈ এটা ৰাজনৈতিক দল গঠন কৰা হ'ব, য'ত মই পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱমেছ হিচাপে সেই ৰাজনৈতিক দলৰ গঠনত আগভাগ হিচাপে আগশাৰীত থাকি নেতৃত্ব ল'ম আৰু সেই ৰাজনৈতিক দলে আন এটা ৰাজনৈতিক দলৰ লগত প্ৰতিষ্ঠিত ৰাজনৈতিক দলৰ লগত এলায়েন্স কৰি 2025 চনত BTCত নিৰ্বাচনত অৱতীৰ্ণ হ'ব।